क'क्राझार जिल्लानि गसाइगाव सोहोर खाथिनि पद्मबिलाव 37 नं हादरारि राजालामायाव दिनै बेलासियाव गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव सासे आइजोआ जिउ गोमायो। जिउ गोमानाय आइजोखौ जज्लाय गामिनि 21 बोसोर बैसोनि जियाश्री बसुमतारी होनना सिनायथिदों। मिथिनो हानाय बायदियैब्ला आइजोआ हादरारि राजालामाखौ बारनाय समावनो UP 21 CT 9796 नम्बरनि कन्टेनार गारिया होख्रेमनायाव आइजोआ गोब्राबै जखम जायो। उनाव पुलिसआ खौरां मोननानै जाथाय जायगानिफ्राय जखम जानाय आइजोखौ गसाइगाव RNB फाहामसालियाव लाङोब्लाबो फाहामगिरिया जिउ गोमाबाय होननानै फोरमायो। पुलिसआ जाब्रबथाय खालामग्रा कन्टेनारखौ हमदों।